लं ट्रेभेलि धलाई त्रिपुरा आचमसा दिबरनि दामनै दामफ्रु वाति फाइमा बाय बाक्सा बाक्सा नखा सागाने कथर कलाइमा बाय फको तैसा आमचाइनि लुकुरंनि नक नुखु आबाय माने मान गोसाय फाइजा दं कसं तंनाय लुकुरं वाना लाइजाक वातिनि जराव नुखुं कपला बाहायके फुनाय बाहायके जानाय खाम लाइजाक नायनाय दिना दिनै हामबाय दिनै मांगो